Gini gikin tahu-tahu ada neng haba tahu-tahu. Gini gikin tahu-tahu ada neng haba tahu-tahu. Ơi Trung Phào, mà trời đào sư đi lại sợ phơi gì đây phơi. Mà gini gikin tahu-tahu hôm nay này mấy thầy con đừng hay Trung Phào. đừng xem mấy thầy cứ đàn đằng khá đừng chỉ mới đang khơi này yang ra này lần này khi này hát này mê lên nó hát đàn thà bà mấy thầy giờ đâu có mấy thầy có nó khôn lăng xe ngờ khi này gikin tahu-tahu ada neng haba tahu-tahu. mới đang thầy mà mấy thầyเฮ้ยบีพันกบาทคือหนึ่งไลฟ์ผู้จาในทางหนึ่งนาทางเคยเฮ้ยผู้จากไลฟ์วัดชาวบ้านในไลฟ์เฟซบุ๊กในไลฟ์อินสตาแกรมในไลฟ์ยูทูบในไลฟ์ในก้าชินังเบี้ยมทางไลฟ์ไปเลยจากชินังนังก็นามาดมเผาอังหาผู้จาในนี้เผยใบอะไรเล็กเซ่กรมขบวนเบอร์ลาในนี้เผยใบมาขบวนไหนเดี๋ยวอะไรกันอะไรมาไลฟ์เซอร์โอมาราจะบีคุณเจออะไรชนทลาบีเขาจึงเดินขันไล่ไปเนี่ยไอ้นุ่งสินักคุกเอจีนั่นดงหนึ่งน่ะตานลามาลาบัดขับบุงลาไปดึงน้องก็ให้มาคุกเอจีอะเคยคุกเออังนี่ใจเดียวน่ะดงไข่มาเลยเดินขันไล่ไปเนี่ยไอ้หาพังบุงเน้นนงมากุชาเลยหาดาไล่ขบวนกุเลยมันดึงน้ำมันนักเนี่ยพอดงหิเฉยมาลายगारि भारा लालाना थांदोंनो सानैजों है नङा नङासै थोसलै सोमसिम मोननाव खबर लानो थांनिसै मा जानानै दङ औ बिदिबालाय हा फनखौलाय सुइच अफ खालामदोंना खालामाखै नोंलाय खालामदों बिजामादैयानो फाग्ला बायदि कल खालामगासिनो आंखौ बिजामादै फन खालामलाय फिसाजो फन खालामगासिनो बेनोथ' जेरैबो सान्थि गैया बिसोरनि थाखायनो इसेबां दुखु खस्थ'नि गेजेरजों फिसा फिसौ फोरोंबोबाय न'खर संसार जाहोबाय दा बोराय बैसोआव एसे बेरायग्लांनो नंबाबो बिसोरनि थाखायनो हाया बेनोथ'हाय गिनायसो मोनबाय आं मोजां खामानि मावनायसो जादोंना गाज्रि खामानिसो मावनाय जादोंथाय माखौलाय गिनांगौ जाखो जोंथ' जेबो पाप खामानि मावाखैना ना जोंहा बिसि दङ ना नोंहा फिसाइ दङ बेफोरबायदि गिनो थाखायलाय गिनाङा जेबो गिनाङा बोराय बैसोआव बुरै बैसोआव गोसथोलायदों होननानै बुंगोन ना मानसिफोरा बेखौनो साननानै बोरैबा मोनदों आं है बेफोरखौ साननाङा खोथायानो दंखायो माथो गोसो होलायनो थाखाय जेबो बैसोनि सिमा गैया होननानै बेबो नंगौ नाथाय फिसाफोरासो मा सानगोन नों बेफोरखौ जेबो साननाङा जों हाबा जाखांनायनि उनाव गासैखौबो समान नोजोरै नायजोबगोन जों अब्लालाय हाबाखौनो थाब जानांसिगोन आरो दे आं माबा मोनसे अर्डार खालामनि र ओइ बाबु ओजों फैथ'लाय सन्थला मा खोथामोन देलाय खिन्थालाय कफिया लोंग्रोब्रा बेहाय माबा मोनसे खोन्थानो होनबा खोमाया एग्लुंबाय थायो आंना खोनासंनो लुगैयो देलाय खोन्थालाय माने खोथायाथ' गिदिरबो होनजायो फिसाबो होनजायो माने आं बुंनो रोंला बेहाय थब्लं बुं नोंनि आयालाय आया न'आवनो दङ आइखौलाय मानोथो नांगौ जालायखो माने नोंसा आइनिनो सोमोन्दै रायलायनो नागिरदों आं मा जादों आइयालाय बोरै बुंनोथाय मानोथो खुगायालाय एसेबां गिलिर जाखो मानोथो थाब बुङाखै माबालाय नोंसानि आइया गोसोनि बेमार जाबाय मा आं नोंगौखौसो होनदोंलै खोनासंनो एसे उसुबिदा मोनगोन नोङो नाथाय खोथाया सैथो सन्थला नों आइनि सोमोन्दैसो बुंदों खोथाखौ एसे सानै हयै बुं नंगौब्रा साननाबो बुंदों हनाबो बुंदों मिथिबाय आं नुखानानैसो बुंदोंलै खोमाजोंबो खोनादों मेगनजोंबो दा नुदों दे बिदिबालाय मा नुखो नोङो मा खोनाखो नोङो आंनि आइखौ आं होनखाबायानो दा गोसोनि बेराम जादोंलै नोंसा आइया मोजाङै खोन्था गोसोनि बेरामा हारसिङै जायाथ' दे बुं मारै गोसोनि बेराम जाखो आंखौ रागा जोंनाङालै मिथिबाय बे खोथाखौ बुंनो सानदों बे खोथाखौ मोजाङैनो खोनासं बुं मारा नोंसानि आइसो माथो बेफोरखौ नोजोरै नामा जोंहा पिस्तल लायग्रोनि माबा नोंसानि आइया सोमसि बिफा माने आंनि बिहावजोंसो गोलो आं गावनि मेगनजोंनो खोनाथारदों मा मेगनजों खोनादों थारमाने नङा खोमाजों खोनादोंब्रा ओमफ्राय नुदों बेखौ खेबसेयावनो बुंखाबायब्रा मेगनजों खोनादों नोंसानि आइया बहा दं एसे खबर लालाय सुलाद लालाय नोंनि आइखौ फन खालामनि आं नाम्बारखौ हरलाय
दे ला नाम्बारा 783-252-789-10 बा मबाइल नाम्बाराबो मा एसे गोरलैलै खेबसेयावनो गोसोआव थाखागोन माथो नोंथाङा जाय मानसिखौ फन खालामदों बियो बान्दो बारनासो नै दङ माथो फनाबो नांबावलालै बेटारिफोर गैला खोमा आरोहाय है खोथाखौ एसे सिरियास लाब्रा हांग्रोमोन्दि दे खुसिबो जाजायो बिफा मोनसिगोन ना बिफा नोंस्राथ' बिफा गैयाना ओइ सन्तला मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायदोंहाय बे बैसोआव मानो बिफा नांबावगौ आंनोलाय नाथाय नोंसा आंनोथ' नांगौना दुखु सुखुनि लोगोरिनि थाखाय फालतु खोथा बुंनाङा नोङो थांसै आं नोंजों रायलायबाय थाला आङो ओइ र' कफिखौ लोंग्रोदो दे उनाव बेसेबां हायो रागा जोंबाय थाबानो जाबाय गावनि मानसिखौसो रागा जोङो नङा होमबा जोंजायो आंखौ रागा जोंजायो फुजा बोथोरावबो मा जाबाय थायो बेनोथ' मा खालामनो आरो ओइ सामस्रि गाबखौ खान्द्रि गाबनाङालै राजा आं जोबोद गिनाय मोनदों होद माखौलाय गिनांगौ माथो मानसिफोरखौ आजिखालि किडनेप खालामनानै मेगन बख्ल'योनो किडनेप बख्ल'योनो आबाखौबो जुदि बिदि खालामोब्ला मा जागोन दे जोंहा न'खराव आफाल'सो दङ बिनानाव बिथुरिया मा जागोन दे थोद मा असुब खोथा सानबाय थायोब्रा सामस्रि थोद मोजां खोथाबो साननांगौलै दोनखारहैनोबो जानो हागौना नों साफाजों हांग्रिमोनदि बिमाजों ब्ला नोंहा बिमा गदाय मोनसिगोनब्रा बिमा गदाय है राजा अरे आं गावनि मेगनजोंनो नुथारदोंलै बिसोर सानैखौ ज' बेरायनो थांनाय गारि गाखोलांनाय नों मानो एसे सिन्था खालामबाय थादोंब्रा दोनखारलांथोमोन नाथाय फना अफ जानाङामोन ना सानैनाबो माथो खालामनो आरो दासो सेंग्रा सिख्ला बायदि जाफुथारदों बिसोरो गोदो सेंग्रा सिख्ला समाव गोसोथोलायनो मोनासै बिमा बिफानि नारसिनायाव हाबा होजाबाय माथो खालामनो आरो आफायाबो जोंनो खोन्थाबानो जायोमोन ना बे बोराय बैसोआवसो गोसोथोबाय आरो इयो हे सामस्रि बोराय बैसोआवबो लोगोरि नांगौ जायोब्रा दुखु सुखुनि खोथा राननानै लानो दुखु सुखु फोरमायलायनो लोगोरि नांगौ जायोब्रा हारसिंलाय दुखुफोरखौ बोरै बोजबनानै लानो हानो नोंसोरनि फिसाफोरनोलाय गावनि दुखुनि खोथाखौलाय बोरै फोरमायनोब्रा लोगोरि थानाय बायदि जायाब्रा जिउनि आंगो थानाय बायदि जाया मिथिबायना बेनिखायनो नोंसोरनि आफाया जिउनि लोगोरि जिउनि आंगो नागिरदोंब्रा है फैदो थांनोसै पुलिस स्टेसनाव नों जुदि गोसोखौ फोथायथाराखैबा आयाबो सन्तला आदैजों बेबो सोमस्रिमा आदैजों गिदिं आं लाजिबायलै फैदो बारा दुखु खालामबाय थानांला आं थासान्दियाव मानसिफोरालाय बहाथो थांजोबखोब्रा माथो कल खालामबाबो रावखौबो मोनला साला बे सन्तलायाबो बहाथो गोमाहैलायखोब्रा नांगौबा मोनमारालै रावखौबो नै दानाबा फनखौनो रिसिभ खालामबावला मारै हारसिं जालांथारखोब्रा बमब्र ना गोसोथोनाय दंजायो ना फैसा एसे थानायखौ पार्टि खालामनोबो लोगो मोनो माथो रावबो गैला जाखोलै लाइफआलाय मा एसे बरिं जाखोब्रा जिउआलाय मा एसे बोरैबानिफ्राय बोरैबा जालांखोब्रा आंनालाय रोंलालां माथो बमब्रसोलाय सोरनि मैदेर मोनबोलायखोब्रा बेलाय हाग्रानि मैदेरसो ना न'नि मैदेरसोब्रा ओइ बमब्रा ओइ सुवाद थफिराम नोंसो माथो मासि मोजांलै नोंना गारिया होद आंबो गाखोयो मालाय फ्रियाव मोननाय गारि बायदि मोनदों नामा पाब्लिक सार्भिस बायदि मोनदों नामा आंखौ ओइ माथो बुंनो बुंनो जेबो बाथ्रा गैयाबालाय जेबो बुंनाङा र' बुंगोन आं खोनासं साला थङालि सिख्लाफ्रा दुर्गा फुजानि मुङाव जिलापि जाहोनो खोन्थाना निमखि जाहोनो खोन्थाना गजा जाहोनो खोन्थाना ओमफ्राय मा होनोमोनलाय गुबुननि दावदै जाहोना फैसायानो गैलाब्रा आंना फैसायानो गैला बा समायसाया माथो गिदिरथार सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलायनाय औ ब्रा जाहोफ्लांना लाबाय जाहोखांनानै दा बेसेबां बोरैबा मोनगासिनो आं फैसा जोबजोबनानै छै फुजा होनबाथाय एकदम फैसा जोबमारोलै जोबमारो थङालि सिख्लाफोरखौ मेथाइ जाहो जा देब्रा न'सिम दोनलांदो आंखौ थोद साला सुवाद दोनलां दोनलां बे बाराव आंखौ हेफाजाब होदोब्रा हेफाजाब होदो साला गाखोबाय बमब्र मालानिफ्राय मैदेर मावजि जालायखोब्रा नोंलाय नैबे बमब्रआ खिबौ खर' मालाबाबो जानानै थाला बेनिखायनो मारवारि बेंगलि माथा खाथायनो नागिरदों आं बोथोरजों लोगोसे समजों लोगोसे आंनि बिजनेसखौ सोलायबायानो थागोन हुद बेंगलि मारवारिफ्रा बिजनेसखौ सोलायो आरो सोलायाब्रा दिमाखौसो लागोनब्रा बिसोरनि बाखि खामानिखौ आं मावलांबाय थागोन ना आंनि बायदियै दिमाखौल' लागोनब्रा आं बिसोरनि बायदि आच्छा मोजाङानो जाबाय दे बमब्र नोंना खामानि मावनो रोंबाय नोङो
साला रावखौबो मोनला नामाब्रा बहा खारजोबखोलै ना सन्थला ना अमा राजा ना नारजि बुदां रावखौबो लोगो मोनलालै हाबा जाखांनानै एकदम सेंग्राफोर लोगोफोरखौ बावगारजोब्बायलै बिसोरो नै स्वादफोरनि नाखौ लानाय लोगो लोगो मोनसे खोथा गोसोआव फैबायना साला सन्थला बिहावजों अमा राजा बिखुनजोजों बोरैबा बोरैबासोलै मा बोरैबाब्रा मेजर लायो खोमालै मेजर लायो सानैजों नंगौना नङाब्रा नङा जायो नामालै नैबे टपिकआ सब समावबो थगायो नामाब्रा आच्छा नंगौ नामा दाथ' फुजानि सिजोनखा दोनखालायदो बायदिसो मोनबायला आं दाखालिबो नुदों आं मैयाबो नुदों नामा एसे दादा सन्थलानि फन फैदो रिसिभ खालामग्रोनि आं ओइ दसथि साला बहा दंलै बिराद गिदिर जाथाय जाबायना मालै बिहावा हिनजाव लाना खारबाय नामा नोंनालाय बोरै मिथिगौब्रा नोंलाय नैबे बमरुनाबो खोब्रै थायोब्रा खोब्रै रादाब होग्रा जायखिजाया नंमारगोन ना नंमारा खोथाया बुंलाय दालाय माथो होनबावनोब्रा गोसथोलायदों होननानैथ' मिथिबाय नाथाय दा सानैनाबो फनानो अफसोना सोरजोंबा हमजानासो बुजालाबायनानै दोनखोना माखो फाथा गैलाना इदिसो जाहैबाय होनबा खोथाया औलै औ खबर मोनबा एसे खबर हरलाय मोनथिबायोबा नोंबो एसे सुलाद लालाय जागोन दे ओइ थफेराम औ दं दे आं खोनागासिनो गिलाससे दैयाव बारजुमनानै थैनाय साबसिन जासिगोन जों सानैया मानोब्रा गोसो थोनाय दंजायो ना हिनजाव सासेखौनो फटायना लानो हादों मालाय हनै फिसा गोनां फिसौ गोनांफोरासो मालाय दोनखारलायगासिनो जोंफोरा सेंग्रा जानाय सासेखौ मोनला होद थैनोसै थुदो गोदोयाव दैहु खानानै बारजुमना लायनोसै नामा थुदो थफेराम थुदो सानैबो नंगौलै खोथाया नंमारथारगौलै थुदो बारजुमलाबायनानै अबावबा थाखुमा थाहैनोसै हाब्रु बारिनि दैफोराव एरसोमना थालाबायसै थुदो आं बोरैयाबो मोनलाय लांलै उफाय गैला मालाय बोराय बुरैफ्रानो जरा नागिरना मोनो जोंफ्रासो मोना जोंफोराबो देनां बोराय जाबा बुरै जाबासो बुरै रागना थानाय सोरखौबा थाखुमालाबायना थानायखौसो मोनसिगोन खोमालै बोरायग्रोनोसै दे बोरायखांनानै जोंबो मोनबाय बायो खोमा बेनोथ' दे बोरायग्रोनायखौ नेनोसै बोरायखांबासो सिख्ला गोरलै गोरलै मोनगोनदां थौ खानायखौ थख्ला हाना लानोसै बेनिफ्राय बलेर गंसे लानोसै बेनिफ्राय नायनोसै सोर सिख्लाया फटायो नङा होमबा दैया एसे गिदिर जादो बेनिफ्राय खानाया एसे खर'थिं सानस्ला जादो बेनिफ्राय बोराय जादो गारि गंसे लादो बा सिख्लाफ्रा एकदम बिदि खारफाखासिगोन जोंजों बोरायग्रोनोसै बोरायग्रोनोसै थौ बोराय महरखौनो लानोसै